खुलुमबाय गिबि गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय। जोंहा दायो 2024 मायथाइनि 4, 5, 6, 7 जानो गोनां बे हाबाफारिया एसे पिछायनाय जाबाय। मानोना जोंहा बिथां आरजगौमा एबा जोंनि बाथौइजम होनो गोनां बा बाथौइजम घोषणा खालामनो गोनां फोसावनो गोनां बे बिथां भारत सरकारनि गृहमन्त्री बिथाङा फैनाया दायो पिछायनाय जाबाय। बिथाङा 9 तारिखसो फैगोन। ओंखायनो जोङो सनितपुर जिल्लानि बेंगलाव थानाय सनितपुर जिल्लाखौ लानानै मोनसे गेदेर मोनसे बानजाय आफाद मोनसे दानानै जों खुंनो थांनाय बे हाबाफारिखौ जोङो फावसायनानै जोङो 7, 8, 9 खालामनाय जाबाय। नोंथांमोनखौ आं बे चेनेलनि दारा फोसावनाय जाबाय। आरो बे हाबाफारियाव बिथां अमित शाह गृहमन्त्री बिथाङा फैनानै जोंनि बे बर' हारिया जे बाथौइजम मोननो थांगासिनो दं बे सोमोन्दै बिथाङा बुंगोन। बे बुंनायखौ लानानै जोङो जोंनि बर' हारिनि बर' धोरोमनि बाथौ धोरोमनि बृहत माने जोंनि नाजानाय बा मोननायनि खाथिरावनो जोङो दिनैनि बे 4, 5, 6, 7खौ फावसायनानै दायो 7, 8, 9 खालामनाय जाबाय। ओंखायनो गासै जोंनि असमनि बाहेरैबो बेसेबां जि रायजोफोराव बा हादरफ्रावहा जोंनि बाथौआरि बा बाथौआरिफोरा बा बिभिन्न धोरोमनि बिभिन्न जाति जनगोष्ठीया फैनो आखायाव लाबाय थादों। बिथांमोनाखौ जोङो 7, 8, 9 बे तारिखआव फैनो थाखाय सनितपुर जिल्ला जानानै खावलायहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आङो 13 बोसोरारि जथुम्मा खुंगुननि दुलाराय बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि आङो मावफुं आफादगिरि। जोङो बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे लाहार फाहार खालामनायनि गेजेराव दायो जोंहा गाहाय सायनासालि लुनायनि खामानि सोलिगासिनो दङ। डेलिगेट बादा लुनायनि खामानिफोरा सोलिगासिनो दङ आरो दिन्थिफुंसालि न'ब्लां लुनायनि खामानि सोलिगासिनो दङ। बिनि अनगायैबो हारिमु दालाय आफादनि मोसानाय मुसुरनाय बे सोलोंनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। भलन्टियार साब कमिटिनिफ्रायबो मिथिना मोननाय बायदिब्ला भलन्टियार फोरोंनाय बे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो जेसेबांखिनि बेवहाय खामानि मावनांगौ बेफोर खामानिखौ रायजो राजानि हेफाजाब लानानै जोङो मावहोगासिनो दङ। आरो गावबो जोङो थाखा फैसानि आंखाल जानायलाय जों थाखा फैसा नागिरनानै बिभिन्न जायगायाव दाब दाब जायगाफोराव जोङो सान्दा रां खेन्दा बोखांनायनि माबाफोर लागासिनो दङ। गोनां गेथे जोंनि बर' सुबुंफोरनिफ्राय जोङो एसे एनै रां खान्दा खांगासिनो दङ। रायजो राजाखौ खुंफुंनो थाखायनो जों बे खामानिखौ मावगासिनो दङ। दायो आगोलाव फोसावनाय बायदिब्ला जानुवारि दाननि 4, 5, 6, 7 अक्ट' खालारावहा बे जथुम्माखौ खुंफुंनाय जागौमोन। नाथाय जोंनि भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोनखौ रादाय होदोंमोनब्लाबो बाथ्रा होदोंमोनब्लाबो बिथाङा खालारखौ माने होनो हायाखैमोन। बिथाङा मैयासो बे खालारखौ बिथाङा फोसावबाय जे बिथाङा जानुवारि दाननि 9 अक्ट' खालारावसो जोंनि बे जथुम्मायावहा नुजाथिनो हागोन। ओंखायनो जोंबो एसे जोंनि आगोलाव फोसावनाय जा हाबाफारिनि खालार बे हाबाफारिनि खालारखौ जोङो 7, 8, 9 खालाराव जों लानांगौ जाबाय। दायो बेखौ खालामनो थांनायावनो जोङो दिनै मोनसे गथै जिल्लानि बियाबाव थानाय दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनजों जों सावरायबाय माबायदिथो जों बे खामानिखौ मावफुंजोबनो हायो। बेनिखौ सावरायनानै जों मोननैसो थांखि लादों। बे थांखिफोरनि गेजेरावहा जोङो बे दिन्थिफुंसालियावहा जेरै हायो मथरपद मोजांनि मोजां मथरपद हाबाफारि लानानै बेयावहा बर' न'खर गायसननानै मथरपद दिन्थिफुंसालिखौ बिनि अनगायैबो जोंनि हारिनि जेसेबां माने हारिमुवारि हान्जा दङ बिथांमोनखौ खावलायना लिंहरनानै बेयावहा दिन्थिफुंनो थाखाय मोसानाय मुसुरनाय दिन्थिफुंनो थाखाय खावलायनानै जोङो माने लाइजाम हरनो थाखाय दिनै थिरांथा लानाय जादों। आरो जेसेबां हायो जोङो बेयाव फैनाय रायजो राजाखौ मोजांनि मोजां माने सोङै हयै मथरपद
थिनहरनो जोङो साखाफारा जानानै खामानि मावगासिनो दङ। एसेनोसै। खुलुमबाय निउस नायगिरि बयनिसिमबो। नैबे मोनसे जथुम्मानि गेजेरजों बे दुलाराय बाथौ गौथुमनि जि महासभा, बे सभानि गेजेरजों जों बाथौसिम मोनसे बिमुंखौ मोननो थांनो थाखाय, जों बर'फ्रादि थागिबि बिमुंखौ मोननो थांनो थाखाय, जों बर'फ्रादि थागिबि बे हादोरनिनो थागिबि हारि, बे हारि हिसाबै जोङो दिनै गावहा गावनि धोरोमारि मोनथायनि मोनसे लिरनो मोननाय खथा गैया। बे खथानि असिलाखौ लानानै बेखौ दाबि खालामबोबाय थानाय जादोंमोनब्लाबो जों दिनैसिम मोननो हायाखै। दा बे मिजिंखौ लानानैनो दुलाराय भारतबर्षनि सिङावनो थानाय बे बुहुमनि जेरावखि खना खनला थायाथों मानो गासै बर'फोरखौ लानानै दिनै जोङो नैबे थेलामारा बियाबनि बे गेवलां फोथाराव जोङो सनितपुर जिल्ला बे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय बे थेलामारा, बेहाय बेखौ खुंनो लानाय जादों जाहाथे बयबो बेहाय बाहागो लाफैनानै गोबां सुबुं गौमानि मोनसे जथुम्मा बेहाय खालामफैनो बयबो गोसो होयो। आरो जोंहा 9 खालार, जोङो आगोलाव 5-6 मोनब्लाबो दायो आथिखालाव जोंहा नखर मन्त्रि बिथांनि फैनो हानाय बे अक्ट'खौ थि खालामनाय जाबाय हिसाबै 9 थारिखसिम 7 निफ्रायसो जागायजेननानै 7, 8, 9 बे खालारसिम जोङो बे जथुम्माखौ खुंनो लानाय जाबाय। 9 खालार खालि जोंहा जोंनिनो नखर मन्त्रि बिथांजों लोगोसे जोंनि बर' गासै बाथौआरि रायजोफोर आरो बाथौआरि नङाब्लाबो जों गोदो बर' खामोन बयबो, जोङो एखे धोरोमनिनोमोन। बे हिसाबै साफ्रोमबो खना खनला थानाय बर' माहारिखौनो फैनानै जोंनि 50,000 सुबुं गौमानि बे आर'जखौ खालामनानै नखर मन्त्रि बिथांनि सिगाङाव दिन्थिनानै जोंनि बे बाथौसिम लिरनो मोननाय जों जि मिजिं खालामदों बेखौ जों आसा फारिनानै दिनै बे जथुम्माखौ खुंफुंनो लानाय जादों। हादरनाङै जोंनि बाथौ सिबियारिफोरनि जि सिबिथाय, जोंनि जि सोदोमस्रि बे बेरखांगोन, हादरनाङै फोसावजागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो बेनि थाखाय बानजाय आफादनिफ्राय साखाफाराखौ आबुङै खालामनो थाखाय नाजाबाय थानाय जादों। आरो मख'नो गोनां बाथ्रा बेनोदि बे जथुम्मायावनो गासै 50,000 सुबुंफोरा बेहाय खौसेयैनो आर'ज गाबगोन आफा बाथौ बोराइनि सेराव, जोंनि माहारिनि, जोंनि हादरनि, जोंनि मुलुगनि मोजांनि थाखाय बेहाय आर'ज गाबगोन। आरो बेजोंनो बाथौ सिबियारिफोरनि बयनिख्रुइ देरसिन धोरोमारि गौथुमनि थुबुरमा हिसाबै बियो गनायजागोन। बेनिखायनो बेयाव जाहाथे मोनबो रोखोमनि जेंना सोमजिया, बेनि थाखाय बानजाय आफादा गासिबो रोखोमनि साखाफाराखौ खालामबाय थादों। आरो जोङो आसा खालामदों सरकारनिफ्राय मदद थोजासे जों मोनगोन, बाथौ सिबियारिफोरनिफ्राय जों थोजासे मदद मोनगोन, आरो लोगोसे गुबुन धोरोम फोथायारि आरो सिबियारि बिथांमोनाबो गुबुन रोखोमनि फारागथि लाखियालासेनो बेहाय बाहागो लाफैगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो 50,000 बाथौ सिबियारिफोरनि आर'जजों बे जथुम्मानि थेलिया गोथार मोनसे महर मोनगोन। आरो बेहायनो हादरनि नखर मन्त्रि बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बाथौ सिबियारिफोरनि जि आर'ज गाबनाय, जि हास्थायनाय आरो थुलुंगानाय, बे गासैखौबो होफैगोन होननानै जों मिजिंथिदों।